morning to all of you. फुंबिलिनि बयखौबो गोजोन हामग्लायनाय बावहरबाय। दिनै आं नोंथांमोननि थाखाय गोदान भिडिअ लानानै फैबाय। बेनो जाबाय आं दाबसे जायगायाव फैदों दिनै। बे जायगायानो जाबाय रौतायाव प्रग्राम सोलिगासिनो दङ। प्रग्रामा जाबाय थार्ड बिटिआर एकर्डनि प्रग्राम। बेयाव आंजों लोगोसे नै जोंहानि बाबु फैफादों। बाबुआ उन्दुलांबाय नै उन्दुगासिनो दङ। जोंहानि मिस्टारा बाहेरायाव थांदों। दायो जोङो बेरायगोन मोनफैखाबाय। लकेसनाव मोनफैबाय। लकेसना जोबोद मोजां रौतायाव। जाय जायगायाव जादों बे जायगाया जोबोर मोजां फोथार। दा नै मुंख्लं जगेन बर'नि मुंख्लं फालिनाय प्रग्रामा सोलिगासिनो दङ। आं ओंखाराखैनो दा बाबु उन्दुनानै थानायखाय। दसेनि उनाव ओंखारगोन आरो मिटिंनि सोरगिदिं नायगोन। जेसेबां हायो आं नोंथांमोननो खोन्थिनो नाजागोन आंनि चेनेलनि चेनेलनि गेजेरजों। एसेनोसै दे बिदिब्ला नायलांबाय थादो। फारि फारि आं दिन्थिलांनो नाजानोसै। Kabadi mes. Angkar tuh. Mau ala paper laisu, mau iman laisu nih. Anaknya. Ini apa? Iba tuh isi pergi le naik mat. Naikin lain naik. Helai. Tang pi, tang mana? Apa le? Gila nen saya.
नैथिसे एक्जिबिशना बाबा दामनायावसो एक्जिबिशना दामनायावसो नोंनियाव सोना जाबाय था पलिथिनाव सोना ला बाबुनाय खौनो हायो जादों लकेसना जोबोर मोजां जाथारदों नायनो फैबा फैजागोन गाबोनो दा बासु मेन पेन्डेलाव फैदों जोङो मेन पेन्डेलाव আহিছো আমি বহুত ডাঙৰ পেন্ডেল হয় বহুত ধুনীয়াকে ডেকোৰেশন কৰিছে बेवहाय जथुमनाय बिमा रावनि बिजोंजों गुन गोनां सोलोंथाइ जौगाहोनायाव मोननो हानाय खाबु आरो जुजिनो गोनां बे आयदानि सायाव जि गेवलां सावरायनो बेखौ दैदेनलांनाय जों बयनिबो सिबिजाथाव मानव गेदेर मुस्लिम दिपेन बर' जोंहा बेवहाय बाबानोसो खोन्थाथ' दे आङो इथि थांनानै आयाव माबा लाना फैगोन बारा गोबाव थाया मानव गेदेर आलासि बुंथिगिरि हिसाबै बेवहाय नुजाफैबावनो हानाय क'क्राझार हिनजावसा फरायसालिमानि गोरायुं डक्टर आदाम बसुमतारी जोंनि हायद्राबाद सेन्ट्रेल मुलुगसोलोंसालिनिफ्राय सिस्टेम प्रफेसर मानव गेदेर मुस्लिम फणीन्द्र गयारी जोंजोंनो बेवहाय नुजाथिबावनो हानाय चिरां बर' जा मानव गेदेर इयर नीलुत स्वर्गियारी दावबायसा बर' आरो गुबुन गुबुन बिथांमोन जोंनि दिनै बेवहाय बान्था नाजावफैनो हानाय जों बयनिबो सिबिजाथाव मानव गेदेर नोंथांमोन दुलाराय बर' फरायसा आफादनि मानव गेदेर बिबानगिरि आरो दैदेनगिरि नोंथांमोन दिनै बे गेवलां सावरायमेलाव नुजाफैनो हानाय जोंनि अनजालु फरायसा फरायसुलि आरो सिबिजाथाव रायजो राजा नोंथांमोन दिनै जाय आयदाखौ लानानै बेवहाय सावरायमेल खुंदों बे जों बयनिबो थाखाय जोबोद गोनां जोंहा दिनै बर' हारि हिसाबै सोलोंथाइनि बिथिङाव बर' रावजोंनो जोङो गुबैयै सोलोंथाइखौ लायो मानो होननानै बुङोब्ला जों सोलोंनाय फरायसालिनि बिजोङा बर' बिजों दा बे बर' बिजोंजों फरायनायनि गेजेरजों जोङो बोरैहाय इयुनाव
गावखौ दानानै लानायजों लोगोसे जों दिनै हारि आरो समाज लोगोसे हादोरनि थाखाय जोङो खामानि मावलांनो हायो। बेनि थाखाय साननांगौ आरो साखाफारा जानांगौनि दिनै सम सफैबाय। सोलोंथाइ गैयाब्ला जोङो जेखौबो मोजाङै मोनथिनो हाया, जोङो बुजिनो हाया। जोंनि जिउआव सोलोंथाइ नांगौ, सोलोंथाइजोंसो जोङो नलेज मोनो आरो सोलोंनायनि गेजेरजोंसो जोङो एक्सपेरिमेन्ट खालामनायनि दारै जों गोबां बाथ्राफोरखौनो जोङो बुजिनो हायो, मोनदांनो हायो आरो इयुनाव जोङो बे सोलोंनायनि गेजेरजों जों जायखिजाया खामानिखौ मावहैनो हानाय बे गुनखौ जों दानानै लानो हायो। दा दिनै क्वालिटी एडुकेशननि जिथु बाथ्रा बुंदों, गुन गोनां सोलोंथाइ आरो बिनि खाबुफोर आरो फारसेथिं बेनि थाखाय मोगा मोगि जालांनांगौ चेलेन्जेसनि बाथ्राफोरखौ बेवहाय बुंनाय जादों। बेबायदिनो जोंहा माखासे गोबां जुजिबाय थानांगौ खामानियानो बर' बिजोङाव जोबाखै आरो जायनि थाखाय बर' बिजोंजों जोङो फरायलांनांगौआव गुन गोनां फरायसा हिसाबै गावखौनो दानो थांनांगौ आरो गुबुन बिथिंथिं जोंहा बेबायदि माखासे जुजिनांगौ खामानियानो जोबा। बेनो जोंनि थाखाय आनफर्चुनेट। ओंखायनो जों बयबो खौसे जानानै साननानै बेबायदि आबहावानि गेजेराव जि दंखायो बे थाखानायखौ लानानै जों माबोरैहाय गुन गोनां सोलोंथाइनि बिथिङाव जोङो खामानि मावलांनो बेखौबो दा बयबो सानलायनानै खौसेयै थांखि लानानै हाबा मावलांनो जों आवगायनांगोन। अब्लानो जोंनि जिथु लुबैनाय हास्थायनाय थारैनो जों लुबैनाय बेवहाय थांनानै जों लासै लासै माने एग्जिबिशन टिकेट काउंटर रुपिसनि टिकेट हाबनोसै दायो किल'बो बाराय नङारे मा मा लानो हायो हाया नायनोसै। Mana? Mencelan. Mencelan. Mana? No. Oh ini udah nggak bawa natokan kan? Oh, kadang karir nek. Oh. Mona, red is back. Mona.
थालिरनि फाथो कारपेट बनायो बेबायदि बायदिसिना बनायो हासारबो बनायो नामा बे हासार बे थालिरनि हासार बनायबाय जाय बालु बे बायदि बनामा थालिरनि हासार थालिरनि जिमान दङ थालिरनि Hi. Good evening to all of you. दायो जोङो थांनो ओंखारबाय सानसे बेरायबाय शपिं खालामबाय आं दसे न' सहैबा आं मा मा ड्रेस बायदों बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिगोन जोबोर शपिं खालामबाय दिनै 7,000 सोनि शपिं खालामबाय बाबुनि आंनि बाबु बिफानि दहाय आं गेलेनाय गेम फिल्डआवनो फैफिनबाय रौतानि साइथिं गेम जागासिनो दङ काबादि गेम जागासिनो दङ
Bye bye.